अब तो चिनी बुबाग्रानि दागै मुं तो जेकुनु त्रिपुरानि जेकुनु जागा टिकेट मानतन अब निजिनि नगनि हाइकेनो जों सामुमा खायो आरो बो नगनि हाइकेनो गामिनि हाइकेनो सामुं खाइ फैगा और तो इसे चिनी एलाकाव जेहेतु रुजा खाब और वो नगनि हाइकेनो मा खाइनाय अब बायावबो कुनु डिफारेंस करि नग और माने आगे जेमन खाइमाय और हाइकेनो सामुं गाहाम मा खाइनाय बुबाग्रानि दागि मुंखे आबोसि आबन बागै चिनी सीके साहेब नानि बनि पारा बाग माबो बनो रखो महारानी चेला गांगो माने अरो नि नगं खा अबो नि जागां खा अबनो नों मास नामना हाइनि रहमनानि जों निश्चित आशाबादी जेबो तिनि स्वतस्फूर्त चिन बरो रख फाइबेजाक 100% ओ दुइटा सीट 21 महारानी चेला गां 23 अम्पी नगर एसटी कन्स्टिट्यून्सी काइनेनि नो गोबां बुट बाय जों कप्लायंनाय चिनि चन्दी मातानि मताई बस कांगो चुंगोबो कग्रि कांगो चुं कनैनो अ जागा एबं सारा त्रिपुरानि 22 থেকে 24 टा सीट जों दाबो 24 टा सीट हाइचिनि कन्फार्म जों काप्लायंग फाइनायनि जों आशा खायो ताबो ते किसा को कासाय दङ जे लोकल कैंडिडेट नि बागै जे ताबुग्रामनादि रामचंद्र गाट हाइरगो लोकल कैंडिडेट मायांगिने खाखयलायजाक ताई बाक्सा के जे जागा लोकेल नाय आबुनो मानखा आबुनो तुइ के एफेक्ट दांनो तिप्रामथानि किसब बुटारनि बिसिमो ना आबो बुबाग्रानि दागि बुबाग्रा जे बरनो साइ रिखा आबो चिनो वारकेस रं बुचिउ आबो हयतोबा किसिजा खुब नि बिसिङो बा किसिजा अंकलाइमेनि बिसिङो मुचुकमानो मालिया बा किसा खाखय लेखा आबो 1-2 दिन बिसिङो तिनि नमिनेशन बाके खाना रंचिमि आबो नर्मेल थांनाय जों जत जागोन खबर नायतों आबो कनो इशु दंला अच्छा बीजेपी ओ जगने एमडीसी तंगनि आरो तिप्रामथाय एमडीसी तंगनि छडागर ताबे बीजेपी कैंडिडेट एफेक्ट देखायजा ताम मानस एफेक्ट अंगला कारण नरनु खना जेबाबे बरक खाइजाक गामि रगमी आरो जेबाबे आनो रिसीव खाइका एमपी ओ 23 एमपी नगर आबो छडागरनि कोनो इम्पैक्ट एमपी ओ खालायगला हामबाय और तो आगे सिमिसी हाबा कमन ओ जागो तेइबो बखरकसा इलेक्टेड ईएम साइमन कक त्रिपुरा मीडिया चैनल नि बनक फां पुरा बिर सरं गाइस बनक खबर फटो बुजांना बागे ओ कक त्रिपुरा सिबले चिनि कमल सिबले हने असगे हामजांनाय बां जत लैंग्वेज बो कक साइमान रियां कक साइमान मलसं को मोटामोटी साइमान अरन लिकुराव एस एमन के खाफुरजाक जत खाफुरजाक हाइसा आं साका आं कतर सामनि कक यामो निरं नाय तंदि যখন 17 तारिख गो যখন काउंटिंग नाय रेजाल्ट नाय ओ दिनो निरं सराय प्रमाण माने हामबाय सर हामबाय दुईटा कन्स्टिट्युएन्सी यार नमिनेशन पेपर सबमिट खाइनाय कैसा अंका 21 महारानी चलागा कन्स्टिट्युएन्सी त्या कैसा अंका 23 अम्बी नगर और नेगा जों दाबो चिनि लगावो ऑनरेबल सीएम टीटी एडीसी को दङ जों और नेगा आरएन बाङै जों दाबो और थाङा नाय दङ दाबो जों रिटार्निंग ऑफिसर थाङै जों नमिनेशन पेपर सबमिट खाइनाय सर बाहाय वानसो तिप्रामथानि जे 21 महारानी ओ जे कप्लायंगि फायदा माननो बस अजे 26 नि इलेक्शन चिनि आत्मविश्वास दङ जे 21 महारानी चलागां कन्स्टिट्युएन्सी जों अवश्य पाइनाय तिप्रामथा पाइनाय शुद्ध महारानी चलागां या जों आशा खालामो जे एमपी 23 एमपी नगर कन्स्टिट्युएन्सी जों तिप्रामथा पाइनाय बेलायखे हामबाय दिनै जों 21 महारानी चलागां 23 एमपी नगर एडीसी कन्स्टिट्युएन्सीनि दुइजना चिनि नमिनेटेड कैंडिडेट जों नमिनेशन रलायनायनि बागै जों फाइलायजाक दुईटा उन कन्फार्म और तो जों पाइनाय बत कुनो डाउट गरै जेखबानो जों कप्लायनाय शुद्ध और सिमिया जों सारा त्रिपुराव मिनिमाम जों 25 टा आसनावै हायने हाय जों त्रिपुराव थापाति एडीसी जों दखल खायफिनाय अमत परिष्कार निरजतन नौ अंकलाव आसे गेदारिं
इमारजेंसि जों साजावो से आसो बरक अर नमने जों रेलिबो से आसो गोबां के जोंनि ग्राउन्ड लेभेलाव बमा हायें खोना आं मेडियारनो सि सोंनानै मोसौ जे निरक नायै नायखा के दैबो काहां के नुनाय निरक सार्वे खायखां के दैबो काहां के सायमानाय जे अरसिनि 21 महारानी चिनि कैंडिडेट सिके जमातिया ते चिनि 23 एमपि नगरनि कमल कलय बरक काहामा खिनो अरनिव गोबां मार्जिन नावैनो कप्लाइं फिनाय आइगिनि जत इतिहास नो रेकर्ड सबायबै बरक कप्लाइंनाय अमो कन्फार्म सर 5 बस लाइट थांजा 5 बस हरो तिप्रामथा जे हास्तेव एडिसि आमसे जे सामुं तांमानि जागलो ताबु बुसकांनि सालो बो मानथाय हे किबा बहाय मेनिफेस्टो बा डिमान्ड नति लुकुरावनि फासिनो थांनाय चिनि मानथायनि तो जों गोबांमा जतनो साइटआव चिनि महाराजा हयते चिनि जत कैंडिडेट जत लिडार्स जत एमएलए एमडीसी तंनाय रक साइटआव चिनि लैंड राइट्स चिनि इकोनॉमिक राइट्स चिनि पॉलिटिकल राइट्स अमनो तो जों फाइट खायबिनो दं प्लस जे जों 5 इयार सामुं खायमानि चिनि एक्सपीरियंस चिनि तिप्रासा आमसाय जों बाहाय खायनाय जोंबो जथेस्ट एक्सपीरियंस खा बनो जों सामुङो फनाङै बसगाङो जों बाहायके दैबो गाहाम चिनि लुकुरावनि बागै सामुं खायमानो अमो जों ता बसगाङो हंके दैबो नजरय मानाय होनै आशा खाय जनगणनि आशीर्वाद जों हाय नांफैयो आशा खायबो जों दैबो जनगण रनि थानि गाहाम आशीर्वाद मानाय अमो तो फैलावनो साय थाङा ताबुक तिप्रामथानि बखाक्ते केबोबा नॉमिनेशन टिकेट मायांगिने गोबांमा इंडिपेंडेंट रनानि बागै तियारं लायजाक आबनो तुइखे तिप्रामथानि कैंडिडेट नि बिसिंगो कुनो एफेक्ट दागनो बबो हायके वानसो अमो तो इलेक्शन गान्दाव तो अम हाय इसामासा थांनाय फायनाय खपुंनाय कारण महाराजा जे प्रॉपरनो सावो पर्सनल नो बेनिफिट होनि बागै महाराजा वानसोया जे प्रॉपरनो सावो जोंनि जेनेरेशन नो बाहायके सेफ खायनाय बसिसिनो महाराजा नायो के जे ताबो कैंडिडेट अमानिगो जोंनि निराव जतन नायनायदि जोंनि यंग जेनेरेशन नि आसो माने अरनिव गाहाम दुलजाखा नॉमिनेट खायजाखा दै सिनियर एक्सपीरियंस होल्डर ताक जोंनि जगदीश सार हाय बहाय लीडर और जागा दुलजाखा सारो जों एनार्जेटिक तंनाय रक ताबो जोंनि बयसि रकबो आसो माहायके तामबसने पर्सनली दुलजाखा जोंनि एडमिनिस्ट्रेशन करक मा सामुं ताङो एक्सपीरियंस जों जा आईएएस ऑफिसर सिके जमातिया हाय और जागा दुलजा खांगे जोंनि कैंडिडेट नि लिस्ट बाय बेनि कैंडिडेट नि लिस्ट नि तालिका नायै नायदि जे ब कैंडिडेट ब ग्रुप ब पार्टी नि जे तिप्रासानि बाङै गाहाम सामुं खायमानाय अमनरौनो बिचार खायथों जनगणनो बिचार खायथों जारा और निव कैंडिडेट मालिया हयतो बखा दुखु नाङै मानो जोंबो सेंटिमेंट बरनि बुजिबो हायफोनो ग्रेटर इंटरेस्ट नि बागै जतनि हामख्रायनि बागै जोंनि महाराजा जे ताबो कैंडिडेट सिलेक्शन खायमानि नॉमिनेट खायमानि अमो जतनि से परफेक्ट होनै आं वानसोबो बड अमो कुनो एफेक्ट लायगला जों नुगै माखा जे थांनाय तिप्रामथानि कैंडिडेट एमडीसी तंमानि सदागर ब बीजेपी थांका जेहेतु नो एलिगेशन दो ब करप्शन खाय होनै आ करप्शन मुक्त खायना बागै बीजेपी थांगने आमना तै नोंताम सानाय सर आं सराय लुकुरावनो सामसु दिनैनि गोथार साल नॉमिनेशन सबमिट खायमानि सालो जेहेतु कुइसन खायगा आंबोनि रिप्लाइ रिन आं बाद्ध बरक मुनिसो जखन थांखा कोनो जागागो कोनो कायसे दुसारो बमा फुनुंनाय आनो एविडेंस हो फुनुकदि आं बर जागा रांनाय चाइतो आनो जदि करप्शन हि बहंखांखे बोले बसो जरते तुलसी पताय सुजाक जारा बीजेपी तंगनाय रक गोबांमा मिनिस्टार तंग बमंग आं मेंशन खायलि हायसि सबाबा तुलसी पताय सुजाक बसो जरते तंग बनो बसो सराय साइ रमागो जोंलो विथ एविडेंस रोयनाय कारिगे हायसि आनो ब प्रमाण देरै माना प्रमाण सारा कक साके तो डिफेमेशन केस आं थांनाय ब देराय थांनाय हायसि सराय कक इभेन ब नुखानाने बनि उंकलगो बरक खरक बुसुक ब ओमपी आमसानि लिडार नो खरक सामंग इतलांमा खाना खरक सामन बतलांमा यांकलग बरक सिकरै साइजों मा थांगा हायसि सामो हामिया तांमोनि बागै ति ब साइजों मा थांगा हायसि सराय बल प्रम साइमान तार माने ओमपीओ कुनो एफेक्ट इया तै बसि फाइनेंशियल कबां तंगो जॉइनिंग नाना बागै फोन खाय हई तंगो आं निजेबो जोगाजोग खाय तंगो आनो फोन खाय तंबाय हायसि सराय कारण बीजेपी जारा कष्ट खाय तंगै राव बरो कैंडिडेट माने बरो दुख नांजाक इंका तिनि ब फचा फाइमा बतामनि बां टिकेट माथाय आबो जले मं जनगणनि थानिगो बीजेपी रन अनेक खोबंगाय तंग हायसि ताखरो बखरो बायखुरि फाय तंगै बसकांग फाय तंग हायसि खानानि सिबिनि राव नाय तंगै जॉइनिंग बाय जॉइनिंग जों गोबां मार्जिन बायखौ कायनि आसनो जों नागै फुंनाय आंगर दायित्व नाय चिनि सीएम साहब तंगो ते करबुक कायसे चिनि नतुन बाजार मालबासा ताबुक जों पाइखाके सीएम साहब बाय जों अरबो थांनाय सापोर्ट खायनि थांनाय ख दिनबो जों सापोर्ट खायनि फाय हामबाय